मा खालामगोन आं दा नों लोगोदों नामा आं नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बाहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै टपिकआ सानै सेंग्रा आरो सिख्लानि सायाव सानै सेंग्रा आरो सिख्लाया ओरैबायसा जुमाय लोंनानै फेदोंमोन ओमफ्राय जाय भिडिअ लादोंमोन बिथाङा सोंदोंमोन आरोना नों लोंहोदों नामा ओमफ्राय बे सेंग्राया बुंदों आं लोंहोआखैलै आदा भिडिअ लानाङा इदि होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय इयाव दा सिख्लाया ओरैबायसा फेबाय बिसोरनि न'नि मानसि दंना गैया बेफोरबायसा हगारना होनो आलाय सिलायहै माने गावनि बयफ्रेन्ड ना लोगो इखौथ' मिथिला लोंनानै ओरैबायसा फेदों ओमफ्राय गोबादों सिख्लाया गोबादो उनाव गोबानानै हायाव दुब्ला उन्दुना थादों बेफोरबायसा दिन्थिदों आरो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायना लाबानो जाबाय आं फिसा क्लिप नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों हयथ' नोंथांमोना गुबुननि भिडिअआव नुदोंबो जानो हागौ आरो जाय बे भिडिअखौ नुवाखै बिथांमोननि थाखाय बे भिडिअआहाय मा जालांजोबखो जोंनि बर' गथ'फोरा उन्दै बैसोआवनो इफोरबायसा जुमाय लोंनानै इफोरबायसा गावखौनो भाइरेल खालामना लायो गावनि मान सन्मानखौनो जाना लायो गावनि मान सन्मानाथ' सेसखा लोगोसे बिमा बिफा न'खरनि मानसिफोरनि मान सन्मानखौबो जाजोबो आरोना नायबाय थानायाव बे भिडिअखौ नुदो आङो ओमफ्राय डाउनलड खालामना लाबाय डाउनलड खालामनानै नोंथांमोननिसिम दिन्थिनो सानबाय आङो बे भिडिअखौहाय मानोना ओरैबायसा गाज्रि नांदों बारा गिदिर नङा सेंग्रायाबो सिख्लायाबो ओरैबायसा माने जुमाय फेना गोबालायनाय इफोरबायसा जोंनि बर' गथ'फोरा बिराद गाज्रि जानो हमबाय बेनिखायनो जेनेबा बिमा बिफाया जोथोन लानाया मोजां आरो दायो जेनेबा जानला मोनला हगारना होनाङा खायफा बिमा बिफाफोरा अननानैनो हगारना होयो अननानै हगारना होनायावनो इफोरबायसा जायो गथ' गथायफोरा सिख्लाफोरा गावनि बैसो उथिफुनायदों बयबो जायो दिसुन फाल्तु जाबाबो जे जुमाय लोंनानै सेंग्राफोरदों बिदि बाइकनि उनथिं उथिनानैहाय इदि एकदमबारे माने फ्लाट जानानै जुमाय फेनानै इदि गोबालायनाय बिदि जानाङा आरो एसे थारमाने गावखौनो गाव केयार लानांगौ सिख्ला गथ' जानानै एसेबां केयारलेस जानाङा इदि गावनि देहा सोलेरखौनो पात्ता लालायलायि गावनि उदै मोदोम ओंखारलायनाय इफोरबायसा जानाङा आरो आंनि मथेबा स' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ नायलांदो अनानि मा खालामगोन आं दा नों लोगोदों नामा आं लोङाखैलै हा आदा इदि भिडिअ लानाब्रा भिडिअ लाखानांगोन आं उपाय गैया ओमफ्राय आं खालामाखै दा मा खालामनांगौ बेखौ भाइब बिनानाव न'आ बहाय र' आङो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो 6टा 7टा भिडिअ क्लिप दिन्थिनो नागिरदों ओरैबायसा थारमाने बाइक सालायनानै गोलैनाय आरो गावखौनो गाव माने हिर' दादा देखायनो थाखाय गोलैनाय रिल्स बनायनानै गावखौनो एकदम भाइरेल जानो थाखाय लाइक भिउस मोननो थाखाय सालायनानै गोलैनाय बेफोरबायसा माने आङो भिडिअ क्लिप होनो नागिरदों नोंथांमोनखौ हयथ' नोंथांमोना सिगाङावनो नुदोंबो जानो हागौ थेवबाबो जाय नुवाखै बेसोरनि थाखाय आरोना बे भिडिअआहा आरो जाय बाइक सालायदों बा रिल्स बनायो बाइक सालायनानै आखाइ हगारनानै बेसोरनि थाखाय जाहाथे बि केयारफुल जानो हायो बिनिखायनो आं नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरबाय बे भिडिअखौहाय I'm dising today, kalah. हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद कैमरामैन जल्दी फोकस करो
एसेबाङावनो फोजोबनोसै आङो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लास्टावहा साबस्क्राइब खालामनो दाबाव दिननि भिडिअखौ आं एसेबाङावनो फोजोबनोसै प्लिज अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ लास्टसिम नायबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै बेसोरबो जाहाथे लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेबांनोमोन बाय बाय